खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिल्लीनि लाल किला साखाथियाव बमा बेफ्रु होग्रा जाथायजों सोमोन्दो थानाय मास्टारमाइन्ड डक्टर उमरनि न'खौ बमजों सिफायनानै होदों। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव बमा बेरनाय जाथायाव खमैबो 63 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा गोब्राबैनो जोखोम जादोंमोन। बे जाथाय जानायनि उनाव गोख्रों संदाननानै रोखा जायोदि बे बेफ्रुहोनाय समाव गुफुर गाबनि हुन्डाइ i20 गारिखौ सालायबाय थानाय सुबुंखौ डक्टर अमर नबी होननानै सिनायथिनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला उदखारि अमरनि न'निफ्रायबो 360 केजि एमोनियाफोर बोखांनो हादों। जम्मु काश्मीर पुलवामानि डक्टर अमीर नबीआ थांनाय 10 नबेम्बराव दिल्लीनि लाल किलानि साखाथियाव काराव बमाखौ बेफ्रुहोदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला अमर नबीआ सासे डक्टरबो बेनि उनावनो बियो मोनसे सुसाइड बम होनो प्रिलिमिनारि नायबिजिरनायाव आन्दाज खालामनाय जादों। अमर नबीआ गिबियाव काश्मीर, हारियाना आरो उत्तर प्रदेशआव बेरायथिंदोंमोन। गसाइगाव पुलिसआ नकल सनानि नाव महरनि सनाखौ हमनो हादों आरो बेजों लोगोसेनो गंसे AS31D8020 गारिखौबो हमनो हायो। गसाइगाव पुलिसनि बिबानगिरि मन्टुराम बराया गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बे नंखाय सनाफोरखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बिसोरनि हानजाया बे नंखाय सनाखौ लानानै सुबुंफोरखौ सना होनानै थगायनानै रां लुथिनो थाखाय नाजादोंमोन, नाथाय गोख्रों सिग्रोमनानै नंखाय सनाफोरखौ बिसोरनिफ्राय हमनो हादोंब्लाबो खोमसिनि खाबुखौ लानानै गारियाव थानाय सानै सुबुङा खारखोमालांनो हायो होननानै मिथिहोदों। बे नंखाय सनानि लिरथायखौ गासै 1 केजिसो जागोनखौ मिथिहोदों पुलिसआ। BTCनि हाग्रा बिफाननि EM पानिराम ब्रह्म बिथाङा मैयानि सानाव 150थि जनजातीय गौरव फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला सदर सहर काजलगावआव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गंसे नब्लां एबा अडिट'रियाम हल लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे फोरमायथिनाय बादिब्ला 2025-26 बोसोरनि थाखाय आनटाइड फान्डनि गेजेरजों बे 50 लाखनि अडिट'रियाम हलखौ लुनाय जागोन आरो चिरां जिल्लायाव जौगाथायनि थाखाय गोबां खामानिफोर मावनो दंबावो होननानै फोरमायथियो। बेफोर मावनो गोनां खामानिफोरखौ उननि समाव चिरां जिल्लानि गुबुन गुबुन जौगाथायनि खामानिफोरखौ BPF सोरखारा मावनो हागोन होननानै मिजिंथियो आरो बेजों लोगोसे जाय जेरावखि थाया मानो चिरां जिल्ला जौगाथायनि खामानियाव बयबो मदद होनांगौ आरो बेजों लोगोसे जिल्लानि ट्राइबेलफोरनि जौगाथायनि जेंनाया लासैनो सुस्रांजागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। मैयानि बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे MP जयन्त बसुमतारी, MCLA सुकुर सिं मोसाहारि आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावआव सासे सिनायनो हायै आइजोनि गोथै देहा बोखांदों। मैया फुंनि समाव गसाइगावनि नास्राइबिल गामियाव बोखांनो हादों बे आइजोनि गोथै देहाखौ। रिपर्टनि बादिब्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय नास्राइबिल गामिनि जनाबिल दैसायाव बैसोगोरा आइजोनि गोथैखौ बोखांनो हायो। जायगानि सुबुंफोरा बेनि बागै पुलिसनो खौरां हरनाय लोगो लोगो पुलिसआ थांनानै गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। जायगानि सुबुंफोरा बे आइजोखौ ना गुरनाय समावनो दैयाव गबनानै जिउ खहा जानायनि सन्देह खालामदों, नाथाय दासिमबो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आइजो थुलुंगागिरि अभियाननि सिङाव गासै सा 32,860 आइजोफोरनो मैया सिला फोथाराव चेक रानदों। मख'नो गोनांदि आबाद, जिब-जुनार फिसिनाय, आखाइ दानाय आरो आखाइनि दानाय-लुनायनि सायाव नोजोर होनायजों लोगोसे गुबुन गुबुन आइजो फालांगिरिफोरखौ जौगाहोनायनि गेजेरजों जिउ खुंनायनि खाबुखौ बांहोनो थाखाय नोजोर होनानै मैया धेमाजि जिल्लानि सिसि बरगाव बियाबनि सा 32,860 आइजोफोरनो 10,000 रांनि चेकखौ राननानै होयो। 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारि फार्मनि नब्लाङाव BPF दोलोनि एपइन्टमेन्ट लेटार राननाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव BTCनि डेपुटि चिफ रिहन दैमारि बिथाङा कक्लाबारि बियाबनि TLCCनि मासिगिरि आरो कक्लाबारि बियाबनिनो सिङाव थानाय गासै मोन 9 PCDC मासिगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथि बावदों दि बे कक्लाबारि सेन्ट्रेल स्टेटनि जा फार्म दं बियो गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै दङ। BTC सोरखारा आंनो जा बिबान होदों बेखौ लानायनि लेखायै आं नायफैदों आरो बेनि सायाव मा खालामनाय जागोन बेखौ नायनायजों लोगोसे बे गिदिर फार्मखौ खालि BTC सोरखाराल' मावफुंनो हानाया गोब्राब जागोन, बेखायनो बेखौ मावनो थाखाय जों रायजो सोरखारनिबो मदद लानो नांगोन आरो बेनि सायाव मा राहा लानाय जागोन बेखौ BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।